जोबोद गोजोनथाव बाथ्रा बर' थुनलाइ आफादनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा देग्लाय 50 बोसोर सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिदों आरो बे सनाथि मायथाइ फालिथायनि मोनसे हाबाफारि हिसाबै राङापारा सोहोराव मोनसे हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो बे हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों थांनाय 50 बोसोराव बर' राव थुनलाइया जाबायदि दावगाबोबाय बेनि दावगाफारि आरो बेजों लोगोसे हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो हारिमुआरि गोरोबलायनाय सोरजिहोनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो जों मिजिंथिदों बेबायदिनो फैबाय थानाय समफोराव बर' राव थुनलाइखौ बर'फोरनि गेजेरावनो लाखियालासेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो बेखौ गोसारथि होनो हागोन आरो बे थांखिजोंनो दिनैनि बे हानजा सुरनायखौ राङापारा सोहोरनि गेजेराव लानाय जादों। गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेरावबो बर' राव थुनलाइ जौगानायनि जि गोसारथि बे गोसारथिखौ मिथिहोनाय आरो लोगोसे गुबुन गुबुन मानसिफोरनि मदद बेखौ मोनगोन होननानै मिजिंथिनाय जादों। আমার যেটো কালচারাল ডেমনস্ট্রেশন হয়েছে যে আমার 50 বছরের যেটো বড় সাহিত্য সভার যেটো আপনার কালচার রেলি এই রেলি সবতকৈ আজিলৈকে এনেকুৱা ৰেলী দেখা নাই। মই নিজে ভাগ লৈছোঁ, মই ৱাৰ্ড কমিশ্যনাৰত আছোঁ, তো মই চাইছোঁ যে এনেকুৱা এটা পৰিস্থিতি ইমান ডিচিপ্লিন ধুনীয়া এটা ৰেলী হৈছে, সঁচাকৈ মই এইটো চাই আপ্লুত হৈছোঁ। लादोंमोन बे मोजाङै मोजां गाहामैनो जों बारग'बाय होननानै साननानै लानांगौ आरो जोंनि बर' रायजोफ्रा बयबो हेफाजाब होदों, बेखायनो बयखौबो साबायखर थाबाय आरो जोंनि सनाथि मायथाइखौ जोङो 24 डिसेम्बरनिफ्राय जागायजेनदोंमोन, ओमफ्राय दा गाबोन 28 जानुवारि फोजोबनाय जागोन। बेयाव बयबो रायजोफ्रा लैहोर लैहोर दिनै जेरैबायदि जोंखौ हेफाजाब होदों बेबायदिनो बयबो हेफाजाब होगोन होननानै आसा खालामो आरो जोंनि बे बर' थुनलाइखौ जेब्लाबो गेवलांनानै थाथों होननानै आङो बर' थुनलाइ गेवलांनानै थाथों, बर' रावा गेवस्रांथों आरो बर' हारिया जेब्लाबो जै जाथों होननानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गिबियावनो राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै साबायखर बावग्रोनाय थाबाय। जोंनि राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा सनाथि मायथाइ फोरबोनि मोनसे ब्रैथि हाबाफारि बियो हारिमु हानजा सुरनाय। बे हारिमु हानजा सुरनायनि गेजेरजों जोङो जोंनि बर' जाथिनि गाननाय जोमनाय, राव रायलायनाय, थांनाय थैनाय बेखौ जोङो गुबुन माहारिनि सिगाङाव दिन्थिफैदों जाहाथे जोंनि नैबे हारिमुआ बुहुमनि मादावनो गोसारो। बेखौ जोङो नैबे हारिमु हानजा सुरनायनि गेजेरजों दिन्थिनो हादों, बेखौ जोङो खोब गोग्गाथाव होननानै बुंनो हागोन। जोङो बुंनो हायो बेखौबो जोंनि हारिमुआ बुहुमनि मादावनो सबनिख्रुइ समायनासिन हारिमु, बियो नैबे दिनैनि हारिमु हानजा सुरनायनि गेजेरजों बेरखांदों। जोङो बेखौ खोब गोग्गाथाव हिसाबै बुंनो हायो आरो जोङो बुहुमनि मादावनो जोंनि हारिमुखौ सबनिख्रुइ समायनासिन महरै जोङो दिन्थिफुंनो थांगासिनो दङ।